Hello guys. Hi. Ada hello. बहा दं दा? कटेजाव दं कटेजाव। एक्सिट स्टेटास आदाक्स मोसाहारि दुखु जादों नामा? बिब्दिनो दुखुआनो। भुमिका नार्जारि एफा गोबावनि उनाव दिनैसो फैबाय। औ आइसार दैमारि मा खबर आदा नोंना? आंहा मोजाङैनो। नोंसोरहा मा खबर नोंना आइसार दैमारि? केमेरा क्वालिटिया जायासै। खामानि गैयालै केमेराया। मारेक्सनजों माबे कटेजाव? हाग्रामा लजआव आसाम टुरिजिम कटेज। माबोरै दं खबरफोरा नोंसोरनिया? आंहाबो मोजां आदा। औ आइसार दैमारि। दे सोर सोरना माबोरै खबरफोरा खोन्थाहर। सोर दङ जयेनाव? 12 आरोना बिदिनो मिक्सार स्टेटास बेनो। हेलौ बयबो लाइक होलाय। लाइकआनो 24 जन दं। लाइक मोनफा मोनफा होदे अननानै प्लिज। 33 जन दं बयबो। मोनसे लाइक हो। बुगा जुब्बाय सं लोङै राकेश मुसाहारि। है फाग्ला जाद'। बहा लोंनाय नुखो नोंहालाय? बुगाया माथो। लाइक हो दे फाग्लाफोर। मोनफा मोनफा लाइक होना थां। राकेश मुसाहारि नोंबायदि नङा। हेलौ गाइस बोरै दं बयबो? दे लाइक हो मोनफा मोनफा। मोजांना खबरफ्रा? एसे नुदोंदां आंबो बुनाय। नोंसोर मानो जाद कमेन्ट हरो? नोंसोर सानैया बारद्रायबाय। 56 जन 5 लाइक दे शेयार खालाम। शेयार नङाबा लाइक हो अननानै बयबो। माबे? गिभ बेट टु हो अबक्स टु लयजा हेलौ ओंखाम जाबाय नामा? सोर मा ओंख्रि जाखो? कैसे है आप लोग? बोरै दं नोंथांमोना? सानदेनि मा गावबागाव बिजि गोजा नामा? एम बि ब्रह्म मा खबर नोंहालाय? जाखांबाय नामा? आंना खबरा एकदम फार्स्ट क्लास। ओमफ्राय जानायालाय जाथ'वाखै। दा दसे उनाव जासै। नोंहा बोरै? नोंहालाय जाखांबाय नामा? एम बि ब्रह्म बहुद गोबावजो दिनैसो। बावबाय नामा नोंथांमोना? फन हरबोलै आइ। हेलौ नोंथांमोन। बोथोरा गाज्रि नामा बुंदो? मानो भिडिअ होथाराखै नों आदा? बेनोथ' भिडिअ होनायानोथ'। होनोनो मार बाग्रा जाबाय। भिउआनो फैजाग्राङा माबा
जेबो जाला भिडिअबो होबाय थायो नालाय आंबो बाग्रा जाबाय मा हेलौ 52 जन दं माथो बयबो सिरि दे गावबागाव एसे एनै सिनायथि लाहरदो मृणाल बर' मा ओंख्रि जाखो ब्र' जाथ'वाखैनो जोंहा जाथ'वाखै नोंसोरलाय जाखांबाय मृणाल ब्र' राकेश मोसाहारि साइडनिखौ जुख्लायदोलै पाबजि गेलेग्राखौ बेयो फाग्लाया पाबजि गेलेबाय दं सानै पाबजि गेलेबाय दं बेयाव जेरेमिया दाखालि लाबोना मानो दोनहैखो थोस जाबायलै जादसो एएमबि ब्रह्म बहानि नों ब्र' आं बाक्सानि दै ब्र' बाक्सा मानास एकदम हाग्रा सेरनि नोंलाय बहानि हेलौ लोगोफोर नोंथांमोना बोरै दङ जेरेमिया मोजांना ब्र' मा गामिनिलै बिदिनोसै मृणाल बर' आंबो जाथ'वाखै ब्र' अके मा ओंख्रि नोंस्रा मृणाल बर' एमबि अफिसियेल हाबा मोनजागौमोन मानो दोनहैफिननाय एमबि अफिसियेल सोर जाखोमोनथाय बिथाङा मा बुंहरखो आं बुजिथ'वासै एमबि ब्रह्म दिखियाजुलिनि आं अके दिखियाजुलि नों बहानि ब्र' जेरमिया आं नोंसोरनि लांगोना सेरनिनो दै जेरेमिया नोंसोरनि लांगोना सेरनिनो आं डिएफखौ मानो दोनहैफिननाय बिथाङा सोर जाखोथाय एमबि अफिसियेल कातिन बसुमतारी हाय हेलौ कातिन हाय जेरेमिया नोंथाङा मानो नमस खुलुमनाय हरखो आंखौ मृणाल बर' मोजां ब्र' औ कातिन ब्रादार हेलौ ब्रादार कैसे हो आप कभी आओ घूमने इधर आं न' खाथिनिनो सोरमोनथाय आं सिनाय मोनासै हाउ आर इउ मोजाङैनो दं दे फंबाय नोंथाङा बोरै दं दानि लोगो मोनबोआसै माथो नोंथांखौ लामायाव सेमखौल' लोगो मोनबोदों सोर मा ओंख्रि जाखो आइ एम फाइन ब्र' अके मा खालामदों दा नोंथाङा बोरै दं नोंथांमोननि खबरा ओइ रमेश नोंनाव हेडफन दं नामा ब्रा लायनो हेडफन गैयालै मोनसेल' दं मोननै दं मोनसे बे सासे इउस खालामबाय दं ओमफ्राय नै दा मोनसे लानाय नोंसो बुंहरग्रोदों जावलिया मिथिबाय हेलौ इउटुब फेमिलि सोर बिथांमोना सिरि खोनासंबाय थाखो खोमानि खबरलै नाङालै फाग्लासो दं बेखौ आं इउस खालामबाय थायो मोननैखौबो बेखौ गेम गेलेनो इउस खालामो ओमफ्राय बेखौ ओरैनो माबानायाव फाग्ला जादों आं थांबाय दं लायनो नङा दा फैखा जों सानैबो इउस खालामबाय थायो बेखौ सासे टाइम गैयालै ब्र खामानि दं बाब्रा टाइम गैयालै मा खामानि मावखोलै नोंथांमोनालाय बेयाव घुमने के लिए दखान मोनबाय आं बाराद्राय गरम दा जाबो मोनानि सम मोनथिबाय बोथोर जागोनबो बै हाग्रा खिनियाव मोजांबासो मोजां बाय बाय नोंथाङा अन डिउटियाव दं नामा टाटा थेंक्स लाइक होलां मोनसे फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम रोजा रोजा गुड नाइट
मोजांना खबरा बाजैना? मोजाङैनो बाजैनाबो मोजां नोंनाबो मोजां मादा दै फंबाय बोरै दं नोंथांमोन? अके अके हेलौ गाइस मा खालामबाय दं नोंथांमोना? माथो सिरि सिरि जाजोबखो? हेलौ हेलौ लाभ इउ ब्र' आं मुसलपुरावसो दंलै फैनोबा फै थांनायाव खोन्थालांनो रोङा थांगनो हागौमोन ना I love you bro Love you too. awesome boy हेल' नोंथांमोन दे बिदिब्ला गुड नाइट उनाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे भिडिअ'जों लोगोसे दा जाथ'बायना बाय बाय